welcome back to Jenny B Vlog อาสาखालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंहासो एसे देहाया गाज्रि जानानै दङ दाखालि हेपि दिवाली फालिनायनिफ्राय मा होनो थान्दा थानाय जाबाय नालाय बेनिखायनो एसे गगा मोनबाय गारमाया बिराद मानसि सासलो जाबाय थायो बेनिखायनो रावाबो एसे चेन्ज जाबाय अब्लाबो आङो दायो शपिं खालामनो थांनो नागिरदों बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौहाय जोबजासिम So guys जोङो शपिं खालामनो थांगासिनो एसे थांबावबानो मोनहैसिगोन नै गाइस सफैबाय जेक एन्जेल दखाना बेनो नै गाइस गस्लाफोरा बिराद मोजां गेदेरफोरनिबो उन्दैफोरनिबो गासैनिबो मोनजोबगोन गस्ला लंपेन्ट फास्रा गामसा गासैखौबो मोनजोबो मोजां मोनदों नों नै गाइस आं गस्ला बासिगासिनो दङ बासिग्रो माखौ लानाय जायो नायगासिनो नायानो लाबोजोब माखौ लायो गासैखौबो मोजां नुजोबो आंथ' नै बिजामाया गामसा बासिगासिनो नै लोगोफोर बे बेगआ आखाइजों हेबनाय जोबोद मोजां सोरबाफोर हिनटाउनाव फैयोबा लानानै थांनो हागोन जोबोद समायनाथार मोजां दं बेखौबा लांफैनो हागोन नामा मोजां दं नै इजा दख'ना नायगासिनो दख'ना फास्रा नायदों आरो गामसा नायगासिनो माबा आयना दंना गैयाथाय दङ Kalau syuting macam syuting? गाननाय नायबाय Syuting kalau? Pada atas mata. हामजाया Sundrai badir na, bukan shot nama aja. Sedikit naik na. Naik. नैबे एसे लावसिन Oh, si lausin tu lada itu, bisa ke gaji ni na. Number kenai, kedenan. बासिनि एसे Itu naik. नायगासिनो दाबो नायखाङाखै गाइस गामसा बासिगासिनो Dikela moनसे गांसे. फिसाजों बोरै थांगोन दे मोजां थब लाबोबानो जायो मोजाङाथ' मोजां
बुस्थुफ्रा एखे गिदिर गिदिर आरो ना बेनि फिटिं जानो नागिरा फिगारा फिसा नालाय So guys, जों दा फाइनालि शपिं खालामखांबाय दा रेस्टुरेन्ट थांनो नागिरदों नै जों थांगासिनो मोनहैसिगोन जों रेस्टुरेन्टाव मोनफैबाय गाइस मा जानो मा चिकेन चाव जानोसै ओइ चिकेन चावखौनो जानोसै सावसो मारै जानो So guys, नै आं जानायखौ सुरु बानायबाय बाबा मोना दिनै निरामिस नालाय बेनिखायनो जायासै नैबे रेस्टुरेन्टआ हम डिलिभारिबो होयो जोंना न' खाथि नालाय बेनिखायनो जों फैनानै जाफैयो So guys, दिनैनि शपिं खालामनो फैनाय ब्लगा एसेनोसै गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब बानायना होदो